Eh, Kenapa sare. tahu tuh sini mana tahu mana sini tiba sarau Breakup Khai yang Khai Jagwi do Hmm, mana ani mana kerja kerja neng kerja ani bagi help nyenda sare. Khai Jagwi do kalau sudah jauh Thaitane. ha Thaitane. jago thanks Hmm. Oh, ini buri nomor tasnya sagari. 705 7005 31 tuh mana Bangalore tuh Kerala tuh Hyderabad tuh mana orang tua tuh ya थैयो गोबांमान थैयो हाइपा ना बर' थै ताम लाब मांखाबा साला नों आ बुरि खरकसा बिनि बागै थै थांखांके नोंनो ताइ निनि मामाबो नबो सिनिलिया बुरिनि बागै निनि मामाबो नबो नोंनो गुलिया प्लिज नों अ कक नों काम ना ताखाइदि नों थैमा जाया बुजिखादा अमाहाय बुरि मेला फायो नों अब नब इग्नोर खाइसे ताइसा बुरि कताल नायना ने बार आव सुरु खाइ हेलो दाखो कुबे जरा गुबुइनो बुरिनो नों याकारि फानो उन बुरि गोबां फायनायनि लाइब जरानो नायसिंदि नों जरा सारि जरा सारि हमजा लो ऊपर बहुत सिमाया अरे हामजागो जतबो नंबो बखाबे हामजाके तो हामजागो जत साइमाना आंबो हाइबो न बो न हामजा आं गांगे नों बिनि बागै थि लाब लस दिना लाब सारि बो नों थैखांगे ताइबो दं थजोंनाय आ बागै नों सावो नों ता थैया कारि नों गाहाम बुरै निन जरा फाय नायसिंदि जरा नायसिंदि नों निन बुरैनि मुं तामसा परमिका देबरमा देना त्रिपुरा Debbarma रतनपुर खोआनि गे नों थैखांगे बोतों दं थजोंनाय ताइबो नोंबो दुखु नांदोंना हायदि मा दं बतंगो नगर बारा दंगो खोनादि नों थैके बोतों थजांनाय बो कुनु निनि बाय काप ग्लास नों लस आं थैके बोतो तंथजा तंहल गैयाबा आं नायला साबनि लस निनि माबो संनि लस नाब्ला नाना सुफरानि सिङै पलगै दु चारै काहाम के चेरिटी फेमानि अमहाय दुकार खांगे नों से साइजों वान संना नांगौ आं गुबुननि बुरि काहाम नाय हामजांनाय हिनोल' चलांगै दि बुरि माया दं कबर रक्से बुरि मानो ताबुनि दिनो कबर खोनादि चला कबर मकल तेरा रक्से बुरि मानो नों तांनि बुरि माया दंनैबा नोंलाय काहाम बोरके मदरा माने बुना कुबके हमजा खादो बुना बोते मालायखौ बुबाया कोनियाखौ अरे नों से हामजां ओंखाम बो से हामजां अंका के तम खाइने हिनो बुरि हामजां अंके इग्नोर खाइदि बुते हे बर नों आने को काहां के खोनादि ताबुनि दिनो बुरि रक काइसा मांगिया गोबां मानि निलाय फायनाय दो जरा सिमिसे नायसिंदि मताय रक न काइसा के रहनाय जेफ्रु जरा नि कुबिकलाय हाफ्रु न बुरिनो माननाय नों ताबु त्रिपुराव गोबां मकल तेरा र बुको काना र मकल नुगिया रकसे बुरि काहाम माने बसाबति माने तो अंकाके नोंले काहाम बरक बेंगलुरु सामं खाये रां 10,000 फाना आजि मानो मिया मा बेंगतिना मिया थिका बेंगलुरु मासना साइमानो नों बाबुन नुगै दङ नों ता सोंदि बुयो ता सोंदि आं थेके बुइसाय मामाnya साइमायो आबागै नों सावो ता थैदि नो हुद्दा मांगना खायै निनि मा नों एक बार निनि मा माबो संनि बागै वान सैनाय खादा नोंनो आगे सराय पुरो बसु कुलुम का सापुरो नोंनो कष्ट खाय डाक्टर फार कतलाङै बिथि वाथि रां सलंलाय बुइनो रतलाङै नोंनो नायजर माने नों आबो कक नों मैतो माने फास्ट थियास कां नों थैखांके खोनादि बुरिनि बाय थैखांके नों बुरिबो माया जे बिथि सागै साक थैनाय राव निजनि पापनो निजर जुरागो तुंखा थैखांके आं स्वर्ग थांनाय नो कष्ट माने हेद्रना के निजनि नोंनि पापनो नों रुजु कष्ट माने हेद्रा बेलाय कष्ट माननाय नों ताबो नों खोनादि नों बुरिनि बागै ताबो कष्ट